खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बिपिआइ दोलोआ गोहोआव फैयोब्ला हा गैजायै सुबुंफोरनो हा होगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिपिआइ दोलोनि इनचार्ज मिजिं ब्रह्म बिथाङा। मिजिं ब्रह्म बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मिजिं ब्रह्म बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय। भटार्सफोरनिसिम आं खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा जाहैबाय बिटिसि इलेक्सनाथ' जोंना बावला। दा नुनो थाङो गुबुन दोलोफ्रा माने गावबागाव पावारखौ लानानै जेरै संखिया देखायलायदों। दा थिग जोंनि भटार्स पार्टियाबो जोङो फैगौ बे बिटिसि इलेक्सनाव नांनो थाखाय जोङो बहुद जोङो कमिटिखौ जोङो स्ट्रंआव लाबोगासिनो दं। दा बिनि खेथ्रआवहाय जोङो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खोथाखौ आं सावरायबाय आरो बिटिसिनि खोथाखौ आं दा बुंगोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव खमावब्लाबो जोंनाव भटार्स पार्टि इन्टारनेशनेलनि जयनिंआ 1 लाख 1.5 लाखनि गेजेराव दं सदस्यफ्रा। दा बेनि गेजेराव जों बिथांमोनखौ जोङो फोजाखांगासिनो दं। दा गुबुन दला जेरेखम जयनिं प्रग्राम लादों थिग जोंहाबो बेबायदिनो दिनै जोंनि फुराना जे जयनिं सिगाङाव जोङो होखानाय दङ बिथांमोना 1 लाख 1.5 लाखसोनि गेजेराव दं। बिथांमोनखौ जों फोजाखांदों। दा बेनिखायनो जोङो फैगौ बिटिसि इलेक्सनाव जेरैबाबो देरहानो थाखाय जोङो आसा खालामनानै दं आरो जों देरहागोनबो। दा बिथाङाथ' सिगां समाव गाव एबसुआव थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गोबां मोजां खोथा बिथाङा बुंदोंमोन। थिग सैथोमोन बिथाङा बै समाव जे दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि जानानै बिथाङा मावदोंमोन। थिग बिनि खोथाफोरखौ जों खोनायोब्ला बिनि स्ल'गानफोरखौ जोङो माबायोब्ला ओंखामखौनो जों खहाबलायामोन प्रमद बर'नि खोथा बुंनायफोरखौ। दा बे बिथाङा सुक्ति खालामखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव बे सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय घरे घरे बा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,075 रां सेल्फ हेल्प ग्रुपआव होनाय बे बिथाङा जाहैबाय गावनि पलिटिक केरियारखौ जेरेखम नैबे सरकार दाखांनायनि उनाव बिथाङा आरो जाहाथे जों सरकाराव फैबावनो थाखाय बिथाङा बुहा निउस लागायबाय। बिथाङा बे बुहा निउसजोंनो बिथाङा माने पाब्लिकखौ थगायनानैनो आरो देरहाबावनायनि बे खोथाखौ बिथाङा लादों। बे जेब्लायबो जानो हाया मावनांगौबा नैबे सम थानायावनो मावनांगौमोन बिथाङा। खिन्थु बिनि खोथाया मोनसेबो रज'वाखै आरो मावफुंनोबो हायाखै। बिथांनि गासिबो खामानियानो फेलार, गासिबो थगायनाय मिसा खोथा। दा बे बिथाङा बोरै देरहागोन? आरो बिथाङा दिनै बिटिसिआवहाय मोजां खोथा बुंदों बिटिआरआव। दा बिथांनि खोथायानो बिथांनि सिनायथि। दा एबाराव बिथाङा गावसो मिथिगोन जेननायनि लामायाव फैयो बिथाङा बे आरोखि जोंनि थाखाय। दा सिगां समाव जोङो न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै जोङो गोबां बाथ्रा जोङो आन्दलन खालामबोदों। दिनै एबसुनिफ्राय लानानै जोंनि बर' रायजो राजा दा बिथांमोना न' बड'लेण्ड न' रेस्ट। दिनै बे न' बड'लेण्ड न' रेस्टनि गेजेरजों जोंनि थाखानाय 6 सिडुलाव माखासे जायगाफोराव जोंनि हा गैजायै बर' रायजो राजाफ्रा ट्राइबेलफ्रा दिनै बे हा गैजायै जायगायाव थानानै जोङो रायजो जागासिनो दं। दिनै जोङो बड'लेण्डखौ जोङो बिदों सैथोआनो। थिग जोङो बड'लेण्डखौ बिदोंब्ला बड'लेण्डआव जों थानो मोन्थाय मोननांगोन। दा सोरहा हा गैजाया जायनोखि सरकार सालायदों बिथांमोना दिनै सरकाराव थानाय समाव बिथांमोना होनांगोन। दा दिनैसिमावबो बै समाव आं बुंनो सानदों हाग्रामा महिलारियाबो 17 बोसोर सासन खालामदों। बिथांमोना बै गावसोरनि पावाराव थानाय समाव बिथाङाबो होनांगौमोन। रायजोआ दिनै बड'लेण्ड बिदोंब्ला बर' रायजो राजाया बिथांमोना होनांगौमोन बै बिपिएफ सरकार सासन खालामनाय समाव। दा प्रमद बर'नि आमोलावबो बेनो बिथाङा बड'लेण्ड बिनायाव बिबाय। बिथाङा नै बड'लेण्ड मोनखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा मोनखांनायनि उनावसो आदानि आम्बानिनो बिथाङा हगारबाय आरो बिथांनि बे आखुथायखौ जोङो मुगैनाय मोनदों आरोखि। जों बुंनो सानदों भटार्स पार्टिनिफ्राय जोंहा थाबैनो बे हा गैजायैफ्रा जोङो थाबैनो जोङो हा मोननांगौ। आरो जेब्ला जोंनि बिटिसिआव जे बिपिआइ दोलोआ जे सरकाराव फैयोब्ला जोङो साफ्रोमबो हा गैजायै मानसिफोरनो जोङो हा होगोन होननानैबो जों दिनै थिरांथा लादों आरोखि बेखौ नैबे प्रेस मिडियानि गेजेरजों। आरो जोङो बेखौनो दा डिमान्ड खालामगासिनो दं गरिब दुखियाखौ जोङो थांनानै थानो होनायनि थाखाय जोङो मासे 11,900 थाखाखौबो साफ्रोमबो भटारफ्रा मोननांगौ होननानै दिनै भटार्स पार्टिया आन्दलन खालामगासिनो दं। हमनानै ला जोंनि जुद्धआ जाहैबाय जोङो गासिबजोंबो जोङो नांनो गोनांथि दं। दिनै हमनानै ला कंग्रेसआबो 1947नि उनावहाय बिथाङाबो भारत स्वाधीन खालामनायाव बिथांमोना बिफाव लादों कंग्रेसआ। दा बे 1947नि उननिफ्राय बे कंग्रेसआबो दिनै भारतखौ सालायबोदों आरो बिनि गेजेराव बिजेपिआबो सालायदों। दा आरो बिथांमोननि गेजेराव
रायजोखौ थगायनाय आरो बिथांमोननि गेजेराव माने पाब्लिकनिफ्राय बोरै मा खालामगोन खालामा बिथांमोनहा भट आदाय खालामनाय दा बेनि गेजेराव बिथांमोनहा जोङो नांनांगौनि बाथ्रा जोङो गासिबजोंबो दं दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेला बेखौनो बुंदों जोंनि बिटिसियावबो जोङो प्रमद बर' आरो हाग्रामाखौबो जोङो नांगोन हाग्रामाजोंबो दा बिथांमोना रायजोखौ थगायबायब्ला जों बिथांमोनजों नांनांगोन दा जोङो मोजां मावनो थाखाय दिनै बिथांमोनखौ जोङो होखारनांगोन दिनै नोंथांमोनानो जुदि रायजोनि गेजेराव मोजां मावनो हायाखैब्ला दिनै जोङो भटार्स पार्टीया दिनै थांनानै थानायनि बेबस्था लाबोनो नागिरदोंब्ला अब्ला मोजाङै मोजां जोङो जोंनि खामानिखौ जों मावनानै देखायनांगोन अब्ला जों रायजोनो थांनानै थानाय बेबस्थाखौ होनांगौ भटार्स पार्टीनिफ्राय बे आरोखि जोंनि थांखि हाग्रामा महिलारिनि सरकारा 17 बोसोराव बिथाङा गोबां खामानि मावनो हायोमोन दा बिथाङा माने रायजोनि गेजेराव मिसा खोथा बुंफ्लांनानै गाव भट देखायनानैल' माने थांखि लायो आरोखि बियो दा बेखौथ' जों मिथिबाय ओमफ्राय नैबे UPPL सरकार प्रमद बर' दा 5 बोसोर सलायनानै जोबनो लामायाव फैबाय दा बिथाङाबो गाव पावार थानाय समाव गोबां खामानि मावनो हायोमोन आरोखि बिसोरो दा 17 बोसोर हाग्रामायाबो सिफ जादों प्रमदआबो नै 5 बोसोराव सिफ जाबाय दा बिथाङा जाहैबाय होयोब्ला पावाराव थानाय समाव होनो हायो दा पावाराव थानाय समाव पावाराव गैयै समाव बिथाङाथ' जेबो खोथा बुंनो हाया दा पावाराव थानाय समाव हाग्रामायाबो बै समाव मावनांगौमोन आरो प्रमदआबो दा थानाय समाव मावनांगौमोन दा बिथांमोननि मावनाया गासिबो फेलें जाबाय आरोखि दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना जुदि फेलार जाबायबा नोंथांमोना जुदि फेलें जाबायब्ला ओंखायनो भटार्स पार्टीया रायजोनि थाखाय मोजां मावनो ओंखारदों भटार्स पार्टीया नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन दा जों नोंथांमोना जुदि मावनो हायाब्ला जोङो नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना रायजो राजाफोरनो BTC बा आसाम बा भारतनि गेजेराव मासे जोङो 11,900 थाखा होनायनि जों खोथा बुंदों भटार्स पार्टीया जुदि नोंथांमोना बेखौ आजावनानै ला प्रमदआ आजावनानै लायोबा जों प्रमदजोंनो गाबोन प्रमदखौनो जों BTCनि सिफ बानायगोन आरो जुदि हाग्रामाया जुदि BTCनि सिफ जानो लुगैयोबा जोङो गाबोननो जोङो हाग्रामाखौ जों सापर्ट खालामगोन खिन्थु BTRनि आन्दाराव आसामनि आन्दाराव भारतनि आन्दाराव मानोना मासे 8,500 थाखा 11,900 थाखाखौ बिथांमोना जों होगोन होननानै बिथांमोना दायथ' लायोबा जों गाबोन बिथांमोनजों खामानि मावनो हाजु जोंहा बाय EMGM जानायनि जोंहा बाय खुनु माबा गैया दा बेखायनो बिश्वनाथ बर' गान्धीया बुंदों जे रायजोनि समाजनि मावनो थाखाय नोंथांमोना आजावब्लानो नोंथाङाबो गाबोन सिफ जा प्रमदआबो गाबोन सिफ जा हाग्रामाया सिफ जोंनि खामानिखौ बिथाङा आजावनानै लायोबा जों हाजु आरोखि बेनि थाखाय जोंहा बुंनांगौनि बाथ्राया बे खुनु जों रावखौबो बेवहाय माने माबा खालामा आरोखि जोङो उमुगा गाज्रि होना खिन्थु रायजोनि मावनायासो रायजोनि खामानि मावनानै डेभेलप खालामनायासो बे बिथांनि मोजां आखुथाय आरोखि दा ओंखायनो जों भटार्स पार्टी तरफनिफ्राय खावलायदों प्रमद बर'खौबो हाग्रामाखौबो बे BTCआव नोंथांमोना सानैजों रागा दाजोंलायबाय दाथासै बिनिखायनो BTCनि गासैबो जाथि आरो भटारफोरखौ बासायनो थाखाय नोंथांमोना खौसे जा जुदि खौसे जायोब्ला नोंथाङानो नोंथांनि रायजोआव नोंथाङा डेभेलप मोनगोन ना दा बेनिखायनो जों बुंगासिनो दं भटार्स पार्टीया दिनै नोंथाङा जुदि जोंनिफ्राय हेल्प लुगैयोबा जों नोंथांनो सापर्ट खालामगोन दा बेवहाय जोङो बुंदों जों रावजोंबो सुथ्रा नङा दा मावनो मोजां खामानि लानांगौनि बिथांमोना जेबो खोथाखौनो बुङा दा बेनिखायनो जोङो बिथांमोननि सायाव प्रटेस्ट खालामनो गोनां बायध'था जाबाय आरोखि बिथांमोना मावनो हायैखायनो बे भटार्स पार्टी तरफनिफ्राय एसेखिनि बुङो आरो